दुरान्ड कापनि बेलाया जोङो दाखालि नर्थ इस्ट एफसि जेनदों। बेखौहाय जोङो आंनि मथेबा आरोखि, आंनि बिजिरनायाव जों थुलुना खालामनो हाया नर्थ इस्ट एफसिजों बड'लेण्ड एफसिजों। बड'लेण्ड एफसिया जाहैबाय टेम्परारि टिम, दिनै खुलिदों, लेंहरब्रबबाय, ट्रायल होबाय, दुरान्ड काप गेलेहैबाय। बै जाहैबाय ISL team, जाजेननायनिफ्राय नर्थ इस्टआ गेलेगासिनो दं कन्टिनिउ। सारा बोसोर बिसोर केम्पआव प्लेयारखौ दोनो, फरेन कच लानानै दोनो। नों बेजों जोंनि बड'लेण्ड एफसिया कम्पेयार खालामजानाय नङा आरोखि। मोजाङै बिजिरोबा बेखौनो मोनगोन बयबो, खिन्थु आंनि बिजिरनाया बेनोथार। एफा एनै खमि दं। जेन'बा बड'लेण्ड एफसिखौ जाय गाइड खालामदों, दा नोंथांमोनहाबो मिथिगौ, नङा होमबा? दुखु मोननो नाङा, जाय गाइड खालामदों, जेनेबा जोंबो मिथियो, आंबो मिथियो। जेनेबा आंनिनो जेनेबा आसाम फुटबलनि सेक्रेटारि जानानै दं, आं भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आसाम फुटबलनि। जों एखे माबायावनो दंबाय थायो। जेनेबा दा बे सांग्रां फंबाया सालायदों, सालायनांगौ, थिगैनो दं। गथ'फ्राबो गेलेनो मोन्दों, एफा गिदिर इन्टारनेसनेल प्लेयारफोरजोंहाय अबिगथा मोन्दों। मोनसे आगोलाव जायगायाव गेलेदोंमोन, मोजां गेलेसिननो हादोंमोन। बाहेरायाव थांनानै गेलेहैबाय, बाहेरानि एक्सपिरियेन्सा आलादा खिन्थु, मिथिबायना? बड'लेण्ड नों क'क्राझार जानाय मोनबा बिसोर जेना, बिसोरो बे टिमजों जेना, बिसोरो बेसेयाव गरसे गरनै जेनगोन, जेननाया जेनगोन, खिन्थु बेसेबां जेनामोन 6 गल। खिन्थु बाहेरायाव गेलेनाय लोगो लोगो माइन्डसेटआ आलादा जायो। बेबो मोनसे एक्सपिरियेन्ससो, मिथिबाय? बाहेरायाव गेलेनाया। दा बे एक्सपिरियेन्सखौ जोंनि गथ'फ्रा मोनहैबाय गुवाहाटियाव थांनानै, मिथिबाय? दा नंखायनो आं खावलायनाया बेसो, जोङो बड'लेण्ड एफसिखौ दोनबाय थानांगौ फोथांनानै, खिन्थु मा मोजां मोनसे कमिटि दानानै बेखौ सालायनो थाखाय आरोखि। क्लाबनि गोनांथिया एकदम दंथारो। होनब्लासो मोजां सावरायनायनि गेजेरजों जोङो बे मा प्लेनिं लानानै जों बेखौ फोथांनानै दोननो हायो। बोसोरसे कन्टिनिउ लांनांगोन नों बोसोर, होनब्लासो बे बड'लेण्ड एफसिनि प्ले माबाया जे गेलेनायनि जे थांखि लादों, बे जाफुंनायनि लामायाव थांगोन होननानै आं सानो आरोखि। गाबोन गेलेबावगोन? गाबोन गेलेगोनखौ आङो मोजां गेलेगोनखौनो आसा खालामो। खार'ना जाहैबाय बड'लेण्ड एफसिनि बादै गुबुन 3 टिम बड'लेण्डखौ लाफानानै बारा बिदि एथ' माबा टिम नङा आरो, गासिबो बड'लेण्ड एफसि बादिनो खा गासिबो आरो बे मोनथामा। ओंखायनो आं गाबोन गाज्रि जानाय नङा खोमा आं सानदों आरोखि, मोजां आसाखौनो खालामगोन। आं जे कमेन्टसखौ नुदों आरोखि ससियेल मिडियायाव, गाबोन इसेबां थांनाय नङाखौ आं सानो आरोखि। आंनि बिजिरनायाव आं बेखौ नुदों। खिन्थु मानसिफ्राबो इमसनेलि सापर्ट खालामो ना, गावनि टिम नालाय देरहाथारनांगौ, जेननोनो मोना आरोखि, बिदि बादिना जोंनि साननायफ्रा। औ, हलिचरनाथ' नोङो हमनानै ला, बिनि पारफरमेन्सआ बे हान्थु गाजानायनिफ्राय बेयो एसे पारफरमेन्सआ एसे डाउन जानानै दङ आरो दा बियो मोजां ट्रायलाव गैया, ट्रायलानो मोजां मोनाखै बियो। दसे समल' बे सप्ता मोनसेसो ट्रायल मोनदों, बेजों गेलेनो हाया। बिनि टिमा न' डाउट I league गेलेदोंमोन, बेनिफ्राय चेम्पियन जादों, ISL qualified जाबाय बिनि टिमा, डायमन्ड हार्बार होनो कलकातानि। दा मोनसे माबायाव मालिकआ गोग्लैनानै दं आरोखि, आं मिथिगौ, आं बेखौ बुंजोबला। नंखायनो बियो दा बिसोर गेलेखागौमोन दुरान्ड कापआव, नङाबा बैयो फाइनाल गेलेखादों थांनाय बोसोराव डायमन्ड हार्बारा, बिनि क्लाबा बेबो गेलेदों। दा टेकनिकेल प्रब्लेमाव गोग्लैनानै दं बिनि क्लाबा। ओंखायनो बेयो बड'लेण्ड एफसियाव मानो ओरैनो थानो, ट्रायल जायोना बेबो मोनसे। दा जेनदों जानो हागौ, पारफरमेन्स देखायनो हायाखै जानो हागौ दाखालि, आरो हयथ' गाबोन निस्सय पारफरमेन्सआ हयथ' बेबो दाखालिनि थुलुनायाव मोजां पारफरमेन्स होगोन होननानै आसा थियो आरोखि, देरहागोन होननानै। खिन्थु बिराद आसा खालामदोंमोन, खिन्थु बिदि नङा। जोंथ' मिथिखायो, जोङो गेमखौनो दा अर्गानाइस खालामबाय थायो, सिगांथ' प्लेयारखा, सिगाङाव गेलेखायो हिसाबै जों मिथियो, बिदि नङा आरोखि। सासे प्लेयारा पारफरमेन्सआ सब समाय थाबाय थाया, मोनफ्रोमबो खेलायाव मोजां गेलेनो हागोन बेबो नङा आरो। हयथ' गाबोन बेयो सारप्राइजलि मोजांबो गेलेनो हागौ आरोखि, स्करबो खालामनो हागौ आरोखि। होमबा नोङो जाय मानसिफ्रा बेखौहाय माबा बुंदोंमोन आरोखि दाखालि कमेन्टसफ्राव आरोखि, मा बुंफिनगोन दाना, बिदि जायो, नङा होमबा? ओंखायनो एसे एनालाइसिसखौ पजिटिभलि खालामोबा मोजां होननानै आं सानो आरोखि। जानला मोनला इमसनेलि माबाखौ कमेन्टसफोरखौ होलाबायनो नाङा आरोखि, होयोबा पजिटिभलि होनो साननांगौ आरोखि। आंनि खावलायनाया बे आरो।